खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिशु खृष्टनि मुङै दिनैनि मोनसे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा डियर भिउवार्स, आरोबाव नोंथांमोनजों माखासे गोथार बाइबेल सिरिफोरखौ लानानै आरो माखासे बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे बाइबेल सिरिनि बाथ्राफोरखौ बा बे भिडिअफोरखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव आरोबाव खोनाफेरै मिथिफेरै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो बा खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों दिनै माखासे बाइबेल सिरिफोरनि दुआरै आं दिनै रायलायनो बा शेयार खालामनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय जे ख्रिस्टियानफोरखौ नासयनायनि सायाव बा नासयनायनि सोमोन्दै बा नासयैनि सिगांनो ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेखौसो नोंथांमोनजों आं बे समाव गोथौयै एसे आंनि हानायनिफ्राय आं बे समाव शेयार खालामनो सानदों। डियर भिउवार्स, नोंथांमोना मिथिगौना दासान्दि जोङो ससियेल मिडियानि गेजेरावहाय गोबांथार दिनै नुगासिनो दङ, एस्पेसियेलि छत्तीसगढ़आवहाय गोबांथार ख्रिस्टियानफोरखौ दिनै दुखुनांथावै नासयगासिनो दङ, होसोगासिनो दङ, लाजि फोनांगासिनो दिनै दङ बे जायगायावहाय। आरो दिनै बेल' नंबावा, जोङो दासान्दि ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबावदों जे वेस्ट बेंगलावबो जोंनि माखासे ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौहाय बिथांमोनखौ दिनै नासयदों बा बायदि रोखोम टर्चार खालामनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों दिनै नुगासिनो दङ। तो बे नुथायफ्रा आंनि थाखाय इनायनो दुखित बा जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय इनायनो दुखित। बेनि थाखायनो आं दिनै बे घटनाफोरखौ लानानैनो बा बे नासयजानाय घटनाफ्रानो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आंनो बोलो होदों बा आंनो थुलुंगा होदों। तो बेनिखायनो अनजाग्राफोर, नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैदों। ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुनो मोनदों गोबांथार दिनै ख्रिस्टियानफोरनि गिर्जा जाफुनायावनो सोरखौबा धोरोम सोलायहोदों, सोरखौबा माबा मोनसे ख्रिस्टियान खालामदों होननानै बिथांमोना डुप्लिकेट नाम लानानै बरनाम खालामनानै दिनै सोरखौबा एरेस्ट खालामनाय, पास्टरफोरखौ एरेस्ट खालामनाय, एभान्जेलिस्टफोरखौ एरेस्ट खालामनाय, जेलाव लांनाय, थानाफ्राव लांनाय दिनै बेबायदि नुनो मोनदों आरोखि ना। गिर्जाफ्रावथ' ख्रिस्टियानफ्रा आर'ज खालामखागोन, प्रार्थना खालामखागोन। दिनै बे मोनसे इसोरखौ खुलुमग्रा जायगा, दिनै बेयावनो सोरखौबा धोरोम सोलायहोदों, सोरखौबा मामादों होननानै बेबायदि एकदमबारे दाय खोख्लैनानै दिनै टर्चार नासयगासिनो दं। अनजाग्राफोर, जों ख्रिस्टियानफ्रा दुखुब्लाबो सुखुब्लाबो गिर्जाफ्राव दिनै जों आर'ज खालामो, जोङो थाङो। दिनै बेबायदि जाबाय थायोब्ला बियो उनावहाय मा महर लायबावगोन? जों ख्रिस्टियान साफ्रामबो बेखौ सिरि मोननो गोनां आरो मिथिनो गोनां आरो इसोरनावहाय दिनै आर'ज खालामनो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, जेसेबां जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ, जोंबो एलार्ट सांग्रांआवहाय जोंबो थानो नांगोन। मानो नासयजानो ना मा होनो? नंखायाव जों मानो नासयजानो? ओरैबायदि जोंबो दिनै जानो नांगोन आरोखि। अब्ला फैदो बे समाव अनजाग्राफोर, दिनै नोंथांमोनजों बे बाथ्राफोरखौ लानानैनो ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेनि सायावहाय नोंथांमोनजों आं दिनै रायलायनो सानदों बे बाइबेल सिरिफोरखौ लानानै। अब्ला बे समाव डियर भिउवार्स एन्ड माय डियर साबस्क्राइबार्स, जों दिनै गोबांथार दिनै दुखुआव थायो बेबायदि घटनाफोरखौ नुयोब्ला। जानांगौ नोंथांमोनाबो इनायनो दुखु मोनो बेबायदि घटनाफोरखौ मोनोब्ला। नाथाय बाइबेला अलरेडि
बेखौ मिथिहोखादों जे ख्रिस्टियानफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय बेखौ नाजावनायनि थाखाय बेखौ खुलुमनायनि थाखाय मा नासयजाखागोन मुगै जागोन मानसिफोरजों नेवसि जागोन मानो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि थाखाय बेखौ नाजावनायनि थाखाय मानोना बाइबेला जोंनो अलरेडि बेखौ दिनै मिथिहोखानानै दङ अनजाग्राफोर थ बेनिखायनो बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबावो सोरबा बेबायदि सैनांदोंब्ला सोरबा जिसु ख्रिस्टखौ लानायाव नासयजादोंब्ला सैनांदोंब्ला लाजि फोनांजादोंब्ला नोंसोरो बेखौ गोदान होननानै साननो नाङा बियो गोदोनिफ्रायनो बियो सोलिबोगासिनो दंखायो आरो बियो मा फोरबो जिसु ख्रिस्टआ बुंनानै गालांखादों माने नासयजाखागोन होननानैहाय थ बेनिखायनो अनसायग्राफोर फै जोङो बाइबेलनिफ्राय आरोबाव मिथिनानै लाबावनि ना आरो बाइबेला जोंनो बेबायदि मिथिहोबावदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओरैबायदि मिथिहोबावदों जायफ्रा नासय जानायाव जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ बा ख्रिस्टियान जानायाव नासय जानानै होसो जानानै सैनांनानै जायफ्रा धैर्य जानानै सैनांनानै जोबजासे नांथाबनानै थागोन देरहागोन बिहा बिराद गेदेर सोरगो रायजोआव बिहा जोबनो गैयै पुरस्कार बान्था दं होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबावो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो सोरबा जुदि आंनि बे भिडिअखौ सोरबा ख्रिस्टियानफोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायनि थाखाय नासय जादोंब्ला होसो जादोंब्ला नोंथाङा दिनै लाजि फोनांजादोंब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासे नायलांबानो जाबाय अब्ला फै जोङो बे समाव बाइबेलनिफ्राय जोङो फरायनानै खोनासंज्लायनि मा होननानै बुंदों आं गिबियावनो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो आङो बे समाव सानदों बे भिडिअनि गेजेरजों ना गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 10 आरो 11 सिरि गस्पेल अफ माथिउ चैप्टार 5 verses 10 and 11 खौ आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि बेयाव ओरैबायदि लिरदों 10 सिरियाव धोरोमनि थाखाय होसो जाग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो खोनाबायना जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ लानायाव जायफ्रा ख्रिस्टियान जानायाव नासय जाबा धोरोमखौ लानायाव बिथांमोना दिनै बोर होजाग्रा होननानै बुंदों मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो अनसायग्रा dear viewers जोंनि गेजेरावबो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ ओरैबायदि मानसिफोरबो दिनै नायदों जानांगौ जायफ्रा ख्रिस्टियान जानानै नासय जादों लाजि फोनांजादों बायदि बायदि बेखौ मिथिनानै लादो नोंथांमोना दिनै बोर गोनां मानोना इसोरनि रायजोआ बेबायदि मानसिफोरनि थाखाय होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों ओंखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जायफ्रा बेबायदि सैनांनायाव दङ बेखौनो आं मिथिहोयो आरो थुलुंगा होयो आरो 11 सिरियाव लिरदों मानसिफ्रा आंनि थाखाय नोंसोरखौ हाजिदावो आरो होसोयो आरो नोंसोरनि सायाव बायदिसिना गाज्रि बाथ्राखौ नंखायै बुंब्ला नोंसोरो बोर होजाग्रा होननानै बुंदों बाइबेला आरो नंगौबो दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जे गिर्जा जाफुनायावनो थांनानै सोरखौबा धोरोम सोलायहोदों सोरखौबा ख्रिस्टियान खालामदों होननानै नंखायै एकदमबारे मुं सुनानै गाज्रि बाथ्राफोर बाहायनानै मा खालामो नासयो एरेस्ट खालामदों हमदों बायदि रोखोम खालामदों बेबायदि नंखाय साखि होदों बेबायदि दिनै खालामगासिनो दङ थ बेबायदि खालामजायोब्ला मा होननानै बुंदों बाइबेला मिथिहोदों अनजाग्राफोर बेबायदि मानसिफ्रा दिनै बोर होजाग्रा थ बेनिखायनो जों दिनै बे बाइबेल सिरिफोरखौ बे गोथार बाइबेलनि रावफोरखौ जों दिनै मिथिथारनो नांगोन जों जुदि मिथियाब्ला जों दिनै फासयनोबो दिनै जों हागौ थ बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राफोरनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि बाथ्राफोरनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहोयो जोंनि सोरबा बेबायदि सैनांनायाव दङब्ला नोंथाङा एक्सिडेन्टलि बेबायदि जायाखै नोंथाङा सासे बोर होजाग्रा बाइबेला मानो मिथिहोखाबाय आरो इसोरनि रायजोआ नोंथांनिनो बेनिखायनो जोङो गासै सैनांब्लाबो जोङो दिनै मा
जोङो दिनै रंजानो नांगोन इसोरनियाव फोरबोनियाव अब्ला बे समाव नोंथांमोननो माखासे बाइबेल सिरिफोर आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय बेबायदि होसो जानाय ना सैनांनायनि सायाव मा बुंदों जोंनि खृष्टियानफोरनि गोथार बाइबेला आं फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां ज'हननि 15 बालाबनि 20 सिरियाव मा बुंबावदों ओरैबायदि लिरदों गोसोखांदो आं नोंसोरखौ मा बुंदोंमोन लेङा गावनि बिगोमानिख्रुइ देरसिन नङा बिसोरो आंखौ होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन बिसोरो आंनि बाथ्राखौ मानिब्ला बिसोरो नोंसोरनिखौबो मानिगोन खोनाबायना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला फोरबो जिशु ख्रीष्टआ बे संसाराव दङमोन बे संसाराव जेब्ला दंमोन जिशु ख्रीष्टखौबो बेबायदिनो मानसिफ्रा होसोखादों बेनिखायनो जिशु ख्रीष्टआ बुंदों आंखौनो जुदि नासयबायब्ला आंखौनो जुदि होसोबायब्ला नोंसोरखौबो होसोगोन नासयगोन सैहोगोन आरो दिनै बे घटनाफ्रा दिनै जागासिनो दङ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो फोरबो जिशु ख्रीष्टआ गिबियावनो सिगाङावनो दिनै बुंखाबाय दिनैनिल' बे बाथ्रा नङा मिथिबायना जुग जुग बोसोर बोसोर जुग जुगनि सिगांनि बाथ्रा गिबियावनो फोरबो जिशु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंखाबाय जे आंखौनो होसोबायब्ला नोंसोरखौबो दिनै होसोगोन आंखौनो सैहोबायब्ला नोंसोरखौबो दिनै सैहोगोन आरो जायफ्रा धोरोमनि थाखाय सैनांबाय होसोजाबाय बोर होजाग्रा मानोना इसोरनि रायजोआ बिथांमोननिनो होननानै बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुबावदों फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावनायनि थाखाय ख्रिस्टियान जानायनि थाखाय बेसेबांबा न'खर आं गोसोआव गैला मोनसे जायगायावहाय मोनसे हादरसायावहाय गामिखौनो दिनै नागारनानै थांनो थिनदों अब्ला माबादि बेबायदि सैनांनायफ्रा बेबायदि नासयजानायफ्रा माबादि जागोन बेनिखायनो बे घटनाफ्रानो दिनैनि बे भिडिअखौ दिनैनि बे बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आं फैदों जेन' जोंनि सोरबा बेबायदि सैनांनायाव दङब्ला जेन' बोलोग्रा जेन' जायो आरोबाव आं फरायनानै खोनासंहोबावनि 2 तिमथि 3 बालाबनि 12 सिरियाव मा बुंदों 2 तिमथि chapter 3 verse 12 बेयाव आं फरायनि जिसुनि मुङै ख्रीष्ट जिसुजों खौसे जानानै जाया मोजां जानो हास्थायो बिसोरो बयबो नासयजागोन खोनाबायना 2 तिमथियाव बुंदों जाया फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावनानै बेजों खौसे जानानै मोजां जानो हास्थायो बयबो बिसोरो नासयजागोन होननानै बुंदों दिनै जों सिन्था खालामनि अनसायग्राफोर सोरबा फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावनानै गाज्रि जादों नामा सोरबा जिशु ख्रीष्टखौ दुखुनि गेजेरजों सैनांनायनि गेजेरजों बेराम आजारनि गेजेरजों बायदि रोखोम निदाननि गेजेरजों जायफ्रा जिशु ख्रीष्टखौ नाजावबाय मोजांनि जानांगौनि थाखाय मोजांनि थाखाय न'खर मोजां जानांगौनि थाखाय गावनि बेमारफ्रा हामनांगौनि थाखाय ना बायदि रोखोमनि थाखाय जायफ्रा दिनै नाजावबाय मोजां जानो थाखाय ना मोजां जानो थाखायसो दिनै नाजावदों दिनै रावबोथ' दिनै गाज्रि जानो थाखाय नाजावाखै ना आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौ फोरोङा गाज्रि जानांगौ सोरखौबा नंखाय खोथा बुंनांगौ सोरखौबा बेबायदि खालामनांगौ होननानै थ' बेनिखायनो जों दिनै बेबायदिखौ दिनै नुगासिनो दङ अनजाग्राफोर थ' बेनिखायनो बाइबेला मिथिहोदों जाया फोरबो जिशु ख्रीष्टखौ नाजावनानै मोजां जानो सानबायब्ला बियो नासयजाखागोन होननानै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों आं फरायनानै खोनासंहोबावनि ख्रीष्ट जिशुजों खौसे जानानै जाया मोजां जानो हास्थायो बिसोरो बयबो नासयजागोन गिबियावनो गोदोनो जुग जुग बोसोर बोसोर सिगां जुग जुग सिगां बे बाथ्राया बुंखा जानानै दङ अनजाग्राफोर बेनिखायनो जों दिनै बेखौ गोदान बाथ्रा साननो नाङा आन्दायनो दिनै जों नाङा नासयजानाया जुदि जोंनियाव फैयोब्ला अब्ला बे समाव आङो फरायनानै खोनासंहोबावनि जोबनाय बाइबेल सिरि 1 Peter chapter 4 verses 14 and 16
से पिटर 4 बालाबनि 14 सिरि आरो 16 सिरिखौ आं जोबनायाव फरायनानै खोनासंहोबावनि 14 सिरियाव लिरदों ख्रिस्ट'नि थाखाय नोंसोरो निन्दि जाब्ला नोंसोरो बोर होजाग्रा बेजोंनो मिथियो महिमा गोनां इसोरनि जिउआ नोंसोरनि सायाव दं जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि थाखाय निन्दि जाबाय बा निन्दि जाब्ला मा होनदों नोंसोरो बोर होजाग्रा होननानै बुंदों इसोरनि बाथ्राया सोरबा जुदि निन्दि जादोंब्ला ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्ट'खौ लानायाव नोंथाङा बोर होजाग्रा नोंथाङा ओरैनो नंथारा अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना बेजोंनो मिथिनो मोनोनो बेजोंनो मिथियो जे बेजोंनो मिथियो महिमा गोनां इसोरनि जिउआ नोंसोरनि सायाव दं अनसाग्राफोर आरो जोबनाय सिरियाव 16 सिरियाव लिरदों ख्रिस्टियान जानायखाय सैनांब्ला नोंसोरो दालाजि नाथाय मानसिफोरजों ख्रिस्टियान होननानै मुंख' जानायनि थाखाय नोंसोरो इसोरखौ बाखनायदो मा होननानै बुंबावदों ख्रिस्टियान जानायनि थाखाय ख्रिस्टियान जानायखाय नोंसोरो सैनांब्ला नोंसोरो दालाजि होननानै बुंदों बाइबेला अनसाग्राफोर जोंहा लाजिनांगौनि बाथ्रा गैया जों रावनिबो गाज्रि खामानि मावाखै ना नोंथाङा रावखौबो गाज्रि बुंसुवाखै गाव मोजां जानांगौनि थाखायसो दिनै ख्रिस्टियान जादों बा प्रभु जिसु ख्रिस्टखौ दिनै नाजावदों नाथाय बेनि जायगायाव एक जायगायाव बायदि रोखोम थाखा होदों फैसा होदों होननानै गाज्रि मुं सुनानै दिनै बेबायदि नासयगासिनो दङ अनजाग्राफोर जों बेखौ मिथिथारनो गोनां आरो सिरि मोननो गोनां बेबायदिसो दिनै गाज्रि मुं सुगासिनो दङ नाथाय ख्रिस्टानफ्रा माब्लाबाबो बेबायदि मावफेरनाय नङा आरो फोरबोनि गाहाम बाथ्राया बेबायदि फोरोङाखै जोंखौ अनलायनो हेफाजाब होलायनोसो दिनै जोंखौ फोरोंदों आरो दिनै मा लिरबावदों गाहाय सिरियाव नाथाय मानसिफोर जों ख्रिस्टियान होननानै मुंख' जानायनि थाखाय नोंसोरो इसोरखौ बाखनायदो थ' बेनिखायनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सोरबा बेबायदि सैनांदोंब्ला सोरबा बेबायदि नासयजादोंब्ला होसोजादोंब्ला नोंथाङा लाजिनांगौनि खोथा गैया नोंथाङा मा इसोरजों सासे बोर होजाग्रा मानोना बाइबेलनि बाथ्राफ्रा दिनै जोंनो मिथिहोखाबाय बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा सैनांनानै दङ जायफ्रा बेबायदि नासयजादों नोंथाङा सासे बोर होजाग्रा आरो नोंथांनि बोरा बे संसाराव थांनानै थानायावबो नोंथांजों लोगोसे आरो इसोरनि रायजोआ नोंथांनिनो थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय